दिनै 22 तारिख जुन मास 2024 आमथिसुवानि दिन दिनै रायजोआव खामानि मावगोन हाग्रा एवस्रांगोन गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे नियम बेयो जुग जुगनिफ्रायनो आबै आबौनिफ्रायनो बे जिनिसा सोलिबोदों बे आमथिसुवा फोरबोआ सोलिबोदों दा बेयाव हाग्रा एवनाय जायो रायजोआव बिदिनो बेदर खाजि जालायनानै जायो आरो हाग्रा एवखांनानै बेदर खाजि जालायनाय दा बेनिनो खरसा लांफैदों बेदर लाबाय एसे मिरामिसफोरनोबो माखासे जिनिस जाग्रा लाबाय बेनो नायलांदो लासै लासैनो नैबे सुनिबार बाजार जोंना हकमा बिलाव सुनिबार बाजार जायो दिनै सिंसा फिसा फिसा जादों अखा हागा गोदानथ' नङाबा बे आथिं गानो जायगा गैलायलायै मानसि जायो गायनाय फुनाय बोथोरबो जाबाय नालाय नायलांदो जायखिजाया Gas lah doh. Kuasih, mabis bang. Hot, isi langguli ada kesila, ada kesila besar. Hijau besar. Hai tak ada ya? Sungsap besar. Mosla paket আছে নাই রে जों साबसाबसो बाजारानो 210 लाख लांसै बोरो मस्ला पेकेट गैया बोरो बेल' ओमफ्राय माबायालाय लाल मिर्चालाय लाल मिर्च गैला र' नांला बेखौ Asam bazar tahu kau pikir bisa dia kau pikir bulakan sih nah Subhan. Dikromar sudah. Ang mana bom di lalali. बेदर एवनो थांद' ब्लग बानाय हेल' गाइस मा होनो खाप साप मोनबोजोबबाय लाबोजोबबाय खाप थाब लाबोदों नङाबा लाइब्रेरियाव बानायबाय लाइब्रेरियाव बानायो ना माबो बानायो सानैसो थांद' सोर संनो आरोबो थां आमथिसुवानि हाग्रा एवनाय ओइ बेदर एवनो थांद' सोर थाङो बोरो दाङरिया थांद' हारसिं हायाना जानोसै आमथिसुवानि खान्थाल जानांगौ थाइजौ खान्थाल जानायनि दिनसो दे लागाय दं फाग्ला हालमाजिया बेखौनो 500 लाबाय आरो दामा बना एथ' एसेखौनो 500 थाखा फानबाय हालमाजिया दङ आमथिसुवानि एवबाय नै फैफिनसैलाय दा एसे मावनाय जानाया बुरजा जानांगौलै एवग्लाबनाय जाब्लाबनाय
खोलाहा बे सायख्लुमाव होदो लामाव ज' दोनोबा मा जायो जों साहा मानसि जाबायना दे दालिखौ 15 थाखाल' बायो गावरामा 15 थाखानिल' बायो थैबायलां आरो बाखिबाव 15 खौबो र' एसे हायग्रोबावनि र' 5 केजि थोब्ले माब्लेयासो गोथाव जायोलै